बेखौ दोनैयावनो बोरियाव दोनलै हरदो बेयाव उल्थायो हगारला देलै हगारदो आं बैथिं थांनोमोन हगारदो जाबाय दे बयबो फैदो लोगोसे खावलायनाय रावबो न'आव थांनो नाङा जोंहा सानजाथिं जामुंसालि एसे दङ बेवहायनो बयबो थांनानै एसे बयबो जानानै थां मानो होनोबा जोङो इसोरनि मुङै जे दान होनानै जे संदों बेखौ जोङो एसेबाबो जालांनांगोन लोगोसे बेवहाय जोंहा प्रसाद दङ बेखौबो लांफानानै बेवहायनो राननो होनो थाखाय खावलायबाय लोगोसे गासै दौरि आफा बिथांमोनखौ जोंनि बे सिबिसालिसिम फैनो थाखाय खावलायफिनबाय माबाखौ लानो मोनाखिसै ना कार्टुनावसो साबसिन जागौमोन हनै 10 थाखा 20 थाखा लाखि मेथाइ जानो मोनगोन नैबेहा एकदम गोथौजों फैथारदोंलै बरियानो थानसालियाव दङ साथाफोर थालांनायखौ आरज जोबखांनानै नै दायो जानायनि हाबाफारियाव दे मोनबाय दे बयबो जालां दे गोसो होनानै गोथाव जादोंना साबायखर थाबाय बयनिसिमबो बयबो जालां गोजोनै जालां मोजाङै जालां दायो नै जामुंसालियाव आरज जोबखांनायनि उनाव जोंनि आरज हान्जा बिथांमोना जादों आरो लोगो गोमा जाबायनो हनै सासे सोरबाफोर इउटुबाव नुसनबाय एबा खिन्थाहर मोनबाय जाबाय